हाग्रानि मैदेरखौ हायेनाव फैनो हायैनि राहा फेन्सिं सोलार रनजित बसुमतारी बडलेण्ड हादरसायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव गाग्लोबलायनाया दिनैनि खोथा नङा बियो जागासिनो थायो नुनो मोनदों आदारनि आंखालाव हायेन फारसे दोलो दोलो हाग्रानि मैदेर फालोआ आदार नागिरना हायेनाव मानसिजों गाग्लोबलायनाय जायनि जाहोनाव गोबां सुबुङा जिउ गोमादों न'-बां सिफायलांजादों आबाद खहा खालामजादों बेराफारसेथिं समानै मैदेराबो थैनांदों गावनि थांना थानो आदार नागिरबोना जेंनाया गोब्राब राहा दिहुननायनि मानसि आरो मैदेरनि गाग्लोबलायनायखौ होबथानो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना मोनसे बिथांखिजों आगान सुरदों नाथाय बे आगान सुरनाय बिथांखिया बेसे गनायजाथाव जागोन आरो राहा जागोन बेखौ समाजसो बुंसिगोन। जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ जायनि जाहोनाव जों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामनाय जादों। नोंथाङा दिनैनि जिखिनि माने बेखेवबाय सलार फेन्सिंनि बेनि गेजेरजों माने रैखाथि मोनगोन होनना सानो सार? रैखाथिखौ मोनो ना मोना रायजोफ्रासो बुंनांसिगोन आंनि खामानिखौ आं मावबाय जाय खामानिखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मावनो हायाखै जाख्ल'नानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामदों जोंनि सरकारा फैनानै 17 मासल' जादों 17 मासनि गेजेरावनो मानसिनि धोन मानसिनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय स्पेसियेलि जोंना दावबायसा बर' बिथां इएमआ आवगायबोदों गतिके जोङो बिथां दावबायसा बर'खौ धन्यबाद होनांगोन मानोना बिथांखौ जुदि नोंथांमोना दिनै बेवहाय इएम हिसाबै আজি যদি আপোনালোকে ইয়াত আমাৰ দাৱবাইচা বৰক নাপালেহেঁতেন আমাৰ ইয়াত যিমানখিনি মেন এলিফেণ্ট কনফ্লিক্ট হৈ আছিলে সেই কনফ্লিক্টখিনি কাহানি শেষ নহ'লহেঁতেন যিটো 17 বছৰে বিপিএফ চৰকাৰে দিব পৰা নাই অৰ্থাৎ 75 বছৰ ভাৰত চৰকাৰৰ যি চৰকাৰে নাথাকক কিয় আমাৰ এই অঞ্চলটো লেহেমীয়া কৰিছিলে ডেভেলপমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত। 2022 सेप्तेम्बर 27 बुधबार खालि बिटिआरनि हाग्रा बिफान इएम रनजित बसुमतारी लोगोसे इएम दावबायसा बर' बिथांमोना गोदान बिथांखि सलार फेन्सिं लाना आगान सुरदों मानसि आरो मैदेरनि गाग्लोबलायनाय जेंनाखौ होबथानो उदालगुरि जिल्लानि डेमाकुसि सनाजुलियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया बेखेवबाय सलार फेन्सिं लोगोसे बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लायो।